मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे थामनेल लाथायनाय गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायनो नांगोन। नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों स्कुटि नांगौ। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि महरगिरिफोरानो जादों आबुल नार्जारि, रैसु बर', बाबुल नार्जारि। बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे भिडिअनि दिहुनगिरियानो जादों सस्थमि बसुमतारी। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। भिडिअनि लिरगिरि आरो बिथोनगिरियानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि अनामि भ्लग नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोननि लोगोफोरनोबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेटखौ थाब लानानै फैबाय थानो नाजागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लाबोगोन। आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव थाबैनो जइन जानो हागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।